बिटिसि इलेक्शन 2025 को लानानै बुंनायाथ' बे 25 नि इलेक्शननिसो बाथ्रा दा बे खुनु गुलाय गुजाय गैया खारन नोङो नर्मेलि अल इन्डियायावनो स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलाव एलायन्सआव थाब्लाबो पन्चायत इलेक्शन एबा काउन्सिल इलेक्शनफ्राव नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायन्स जानानै गेलेया दा जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन आरो दिनैनि दिनाव इउपिपिएलनिफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' बिपिएफआव गैखायानो बा सोरबा रायजो दलाथ' बेवहाय स्टेडि गैया कंग्रेसआबो बे अबस्था गैया आल्टिमेटलि इउपिपिएलजोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन दा गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरचुनिटिसो बयबो सब सिटआव गेलेनो हायो सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो दा बे मोनसे इस्यु नङा आरो मोनसे मा जाहैबाय आङो बेखौनो बुंनाया मा जिहेतु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों आरो मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ सान्थि गायसननांगौआ बहुद बोसोर नांगौ बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया आरो जायफ्रा सुक्तियाव साखि बा साखर माने सहि होदोंमोन आसाम गभर्नमेन्ट भारत सरकारा एनडिएफबि आबसु बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगोन थ' बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया बेखौ बिजेपिआबो मिथियो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो गभर्नमेन्ट अफ आसामआबो मिथियो दा ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया इउपिपिएलआनो नाम्बार 1आव थागोन बिजेपिआ हयथ'बा नाम्बार 2आव फैनो हागौ बिपिएफआ नाम्बार 3आव थांनो हागौ बा सोरबाया नाम्बारा पजिशनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना खिन्थु इउपिपिएलजोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पार्मानेन्ट जागोन लं टार्म जागोन मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा बे बिटिसि सिङाव मा जाबाय थादों आजिखालि बहुद मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुद सिन्था खालामग्रा जाबायथ' आं सानो बे गिदिर इस्यु नङा बेराफारसे जितु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रिजनेल जितु पार्टि मोननैखौबो ज'साय जानांगौ होननानै मोनसे खावलायदों बेथ' मोजां बाथ्रा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहाय बयबो मदद होनांगौ आरो पिस एस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद होनांगौ दा बेसो बेसिस जाहैगोन ना बेखौ गनायनानै जाय फैनो हायो थ' बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेतु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजाङानो जादों